खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनैनि रादाबखौ फरायदों आं रिंकु बसुमतारिया दिनैनि गाहाय रादाबफोराव दं बिटिसिनि गोदान खुंथायाव दागो गोनां मावफुं सोद्रोमा बिपिएफआ दासिमबो गनायनानै लानो हायाखै बिजिरसालियाव थांनो थियारि हाग्रामाखौ गिनानै नङा गोदान बिथांखिनि थाखायसो हटेलाव जयै दं बुंदों प्रमद बर' आसामनि बाहेरायाव थानाय असमियाफोराबो 2021 नि बिसायख'थियाव भट होनो हागोन गोदानै सायख'जानाय एमसिएलए रेवरेवा नार्जारिया बिपिएफ नागारबाय आथिखालनि राजखान्थियाव हटेल राजखान्थि सोलियो बुंदों नब कुमार सरनिया दानिया आबुं रादाब बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि महरै समायखिरा लानानै बिबान रुजुनजेननायनिफ्रायनो जेंनाजों मोगा-मोगि जानांदों आरो सावरायजादों प्रमद बर'आ आरो बिथांनि दैदेननाय बिटिसिनि जथायारि सोरखारा गिना खान्थिनि खुंथायनिफ्राय सोलायनाय आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव समान जौगाखांनायनि मोन्थोरजों प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपिनि जथायारि सोरखारा मंगलबारखालि समायखिरा लाना बिबान रुजुनजेनबाय प्रमद बर'जों लोगोसे सा 12 सोद्रोमाफोरा गिबि खोलोबाव समायखिरा लादोंमोन नाथाय नोजोर थावनाय बाथ्राया बेसोदि प्रमद बर'नि केबिनेटआव सासे दागो गोनां गाज्रि आखुनि सुबुङानो मावफुं सोद्रोमा महरै जायगा मोनदों आरो समायखिरा लादों जाय जाथाया दिनै बिटिआरजों लोगोसे आसाम नाङै सावरायजागासिनो दं अजद थिखांनाय बायदिब्ला बाक्सा जिल्लानि 23 नं दिहिरा बियाबनि जिएसपि दोलोनि बिजाथि घनश्याम दासआ 2019 मायथाइयाव सासे उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामदोंमोन आरो बेनि थाखाय सतगाव पुलिसआ हमदोंमोन हिन्जावसानि नखरा एजाहार होनायनि सायावनो बे जाथाया सोराङाव फैदोंमोन आरो पुलिसआ घनश्याम दासखौ हमदोंमोन नाथाय बेबायदि गाज्रि आखुनि लांसुनिया घनश्याम दासखौ बिटिसिनि सासे मावफुं सोद्रोमा महरै मोननायखौ सरासनस्रा रायजो राजाफोरा गोरलैयैनो आजावनानै लानो हायाखै मिथिनो मोननाय बायदिब्ला घनश्याम दासआ गावखौनो सासे तान्त्रिक होनना सिनायथि होनानै गोबां सुबुंनि बेराम नायनाय असिलायै आइजोफोरखौ जिनाहारि खालामोमोन ओरैहाय सोलायनाय गोग्गो खुंथाय आरो गोग्गो समाज दानायनि स्लगानजों बिटिसिआव जथायारि सोरखार दानाय प्रमद बर'आ घनश्याम दास बायदि सासे दागो गोनां सुबुंखौ लानानै माबायदि सोरखार सालायगोन बेखौ समाजो खिन्थासिगोन इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ जथायारि सोरखारनिफ्राय बिटिसिनि गाहाय महरै समायखिरा लाबाय नाथाय बिपिएफआ दासिमबो गोहो गोमाजानायखौ गनायनानै लानो हायाखै बरंस प्रमद बर'आ समायखिरा लाना बिबान रुजुनखांनायनि उनाव बिपिएफनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफोरा बांसिनै जावरिखांदों बिपिएफनि दैदेनगिरि आरो आसामनि मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ दिनै क'क्राझाराव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै बिजेपिनि सायाव खुद्रिदों आरो फान्दायदों होननानै अजद होदों बेनि थाखाय बिपिएफआ बिजेपिनि हेंथायै बिजिरसालियाव थांगोन होननानै मन्थ्रि प्रमिला रानीआ हुमखि होदों आरो बिजिरसालिया राय होनायखौ गनायनानै लागोन होननानै बुंदों बबेखानि बिटिसिआव सोरखार दानायनि उनावनो इउपिपिएल आरो बिजेपिनि सोद्रोमाफोरा बिपिएफनि सोद्रोमाफोरनि सायाव गाग्लोबगासिनो दं होननानैबो अजद होदों आरो थासारिखौ थियै लाखिनो थाखाय बिटिसिनि गाहाय प्रमद बर'खौ प्रमिला रानी ब्रह्मआ खावलायदों ओरैहाय बिपिएफनि साथाम मन्थ्रिफोरा मन्थ्रि सभानिफ्राय मासि नागारा होननानै रोखा फोरमायदों प्रमिला रानी ब्रह्मआ बबेखानि बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआनो रायजो राजानि बांसिन अनसायनायखौ मोननो हादोंमोन बेनिखायनो बिपिएफनि साथाम मन्थ्रिफोरा आसाम मन्थ्रि सभानिफ्राय मासि नागारनायनि बाथ्रायानो फैया होननानै मन्थ्रि प्रमिला रानी ब्रह्मआ बुंदों हाग्रामा महिलारिखौ गिनानै नङा गोदान बिथांखि आरो सोरखार सालायनायनि प्लेनिं खालामनायनि थाखायसो खुंथाय गोहोनि गासैबो सोद्रोमाफोरा गुवाहाटीनि लिलि हटेलाव जयै दं होननानै फोरमायदों बिटिसिनि गोदान गाहाय प्रमद बर'आ मख'नो गोनांदि बिटिसिआव सोरखार दाखांनायनि उनावबो हाग्रामा महिलारिखौ गिनानै इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि दोलोनि गासैबो एमसिएलएमोनखौ गुवाहाटीनि लिलि हटेलाव लानानै थांफिननायनि थाखाय खुंथाय गोहोखौ बे समाव रायजो नाङै सावरायगासिनो दं मानोना जथायारि गोहोआ बिटिसिआव सोरखार दाबायब्लाबो बिपिएफ आरो हाग्रामा महिलारिया दासिमबो गोहो गोमाजानायखौ गनायनानै लानो हायाखै जथायारि सोरखारखौ बोख्लायफिननो खाबु लागासिनो दं नाथाय बिटिसिनि गाहाय आरो इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंदि हाग्रामाखौ गिनानै नङा जों गोदान सोरखारखौ मोजाङै दैदेनलांनो थाखायसो हटेलाव जिरायना रायलायदों गोबाव सम बिसायख'थिनि सायाव खामानि मावनानै मेंनायनि थाखाय बयबो रंजा खुसि जायै लोङै जिरायदों बेवहाय सोरखौबा गिनाय आरो हर्स ट्रेडिंनि जेबो खोथा फैयाखै
आसामनि बाहेरायाव थाहैनाय साफ्रोम असमियाफोराबो फैगौ बिधान सभा बिसायख'थियाव भट होनो हानायनि राहा खालामनो सिगांदों भारतनि बिसायख'थि आय'गआ। आसामनि बाहेरायाव थानाय गासैबो सुबुंफोरानो पस्टेल बेलटनि जोहै भट होनो हागोन। बबेखानि बे खाबुआ आसामावल' नङा, सोनाब बंग, केरेला, तामिलनाडु आरो पुडुचेरी बिसायख'थियाव पस्टेल बेलटनि राहा खालामनो थाखाय थांखि लादों भारतनि बिसायख'थि आय'गआ। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बिसायख'थि आय'गआ गावनि बे थांखिखौ मिरु आयेन मन्त्रालयआव दैथायहरखाबाय आरो बे थांखिखौ आयेन मन्त्रालयआ नायबिजिरगासिनो दं होननानै बिसायख'थि आय'गनि बुंथिगिरिया मंगलबारखालि बुंदों। मख'नो गोनांदि बे गोदान आयेनखौ लाबोनो थाखाय 1961 मायथाइनि कन्डाक्ट अफ इलेक्शन रुलफोरखौ सोलांनो नांगोन। रिपर्टनि बायदिब्ला पस्टेल बेलटनि थाखाय आर'जलाइ गथायनायनि उनाव इलेक्ट्रनिकेलि ट्रेन्समिटेड पस्टेल बेलट सिस्टेमनि जोहै मोब्लिबारि बिजोंनि जोहै एबा मेइलनि जोहै बेलट दैथायहरनांगोन आरो बै बेलटफोरखौ भटारआ गावबा गावनि गोसो बायदि भट होनानै पस्टनि जोहै बिसायख'थि आय'गनो दैथायहरनांगोन। बिटिसि बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनायनि सानथाम उनावनो बिपिएफ दोलोखौ नागारबाय बिपिएफनि गागि दैदेनगिरि आरो बिटिसिनि आगु मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिया। इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'आ मंगलबारखालि बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा महरै समायखिरा लानाय सानखालिनो जमदुवार बिएफनि गोदान एमसिएलए रेवरेवा नार्जारिया हाग्रामा महिलारि आरो बिपिएफ दोलोखौ नागारबोदों। बबेखानि बिपिएफ दोलोनि बेनारजों जमदुवार बिएफनिफ्राय एमसिएलए महरै देरहाबोनाय रेवरेवा नार्जारिया बावैनो बिजेपिआव जइन खालामनो हागौ होननानै सुलुङाव मिथिनो मोन्दों। सुलुङाव बेखौबो मिथिनो हादोंदि रेवरेवा नार्जारिनि अनगायैबो हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ दोलोनि गोबांसा एमसिएलए मोना बिपिएफ नागारनानै बिजेपिआव हाबहैगोन। दिनैनि सानावनो रेवरेवा नार्जारिजों लोगोसे कंग्रेसनि एमसिएलए सुजल सिंहआ बिजेपिआव जइन खालामगोन। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समसिम बिथांमोना बिजेपिआव जइन जाथ'वाखै। बबेखानि बिपिएफनि बैसोर दैदेनगिरि आरो एमसिएलए मोना बे समाव बिजेपिजों लोगोसे फोनांजाबगासिनो दं होननानैबो मिथिनो मोननाय जादों। आथिखालनि राजखान्थियाव हटेल राजखान्थि सोलियो। बे बाथ्राखौ बुंदों प्रमद बर' दैदेननाय बिटिसिनि जथायारि सोरखारनि बाहागो जिएसपिनि गाहाय आरो क'क्राझार लकसभानि एमपि नब कुमार सरनियाया। सुलुङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला एमपि नब कुमार सरनियाया दिनै फुङावनो गुवाहाटी नोगोरमानि लिलि हटेलाव नुजाथिहैदों, जेराव बिटिसिनि खुंथाय गोहोआव थानाय मोनथामबो दोलोनि एमसिएलएमोनखौ दासिमबो दोननाय जादों। लिलि हटेलनि लांगोनायाव नब कुमार सरनियाया खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनाय बादिब्ला बिटिसिनि गोहोआव फैनाय गासैबो एमसिएलएमोनखौ लानानै आरोबाव गोबां बाथ्रा सावरायनो गोनां दं। बेनिखायनो हटेलाव थानानै सावरायदों आरो गोदान सोरखारखौ सालायलांनायनि हाबाफारि आरो प्लेन बानायदों। बेजों लोगोसेनो हाग्रामा महिलारिया दासिमबो सोरखार दानायनि बागै सानगासिनो आरो नाजागासिनो दं। नाथाय सानै साथाम सोद्रोमाखौ बोनानै लांब्लानो बिपि बा सोरखार दानो हाया होननानै नब कुमार सरनियाया बुंदों। ओरैहाय प्रमद बर'नि बागै सरनियाया बुंनाय बादिब्ला बिटिसिनि गाहाय प्रमद बर'आ गोदानै दासो राजखान्थियाव फैदों। प्रमद बर'आ दासिमबो राजखान्थिनि बागै मोजाङै मिथियाखै। साननैसो उनाव मोजाङै बुजिनो हागोन। बेनिखायनो हटेलाव बेनि प्लेनिं खालामगासिनो थानाय जादों होननानै नब कुमार सरनियाया बुंदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।